14 নম্বराव जायगा गैला बिहा फेरेंगे जायगा गैला बे फ्लाइं अन द स्काई जागासिनो दङ 1 नाम्बार फुटबल जरायाव गेलेनो बे जुदि सानदोंब्ला बे खोथाया रोखा जे बे फुटबल जरानि दरनैनि गामिनि नामखौल' बुंनो हाथोंलाय मखस्थ' जे जायगायाव बे दरनैनि गामिनि मा होनो गामिनि नामखौनो मिन्थियाब्ला बे जायगायाव थांनानै बे इलेक्सन गेलेनो हागोन दिनै 14 नम्बर चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहा होननानै दा ओंखायनो फेरेंगाया खुनु पट्टे 14 नम्बराव जायगा गैला बिहा फेरेंगे जायगा गैला बे फ्लाइं अन द स्काई जागासिनो दङ हादाबाव गैया बे अख्राङावसो बिरगासिनो दङ बिहा फुटबल जरायावबो लेन्ड जानो नो लेन्ड माने लेन्ड जानो हाया बियो चिरां दुवारावबो लेन्ड जानो हाया 13 चिराङावबो लेन्ड जानो हाया बे नाव फ्लाइं इन द स्काई बे अख्रां सायाव बिरगासिनो दङ जेला बे लेन्ड जागोन लेन्ड जानो थाखाय बेहा स्टपेज गैया बे फुरा आउट अफ बिटिसिआव लेन्ड जाहैनो नांगोन अब्लासो बे लेन्ड जानो हागोन बिहा नाव जायगायानो गैया लेन्ड जानो थाखाय ओंखायनो फेरेंगाया फ्लाइं इन द स्काई बे मालाबा फुटबल जरानि नाम लागोन मालाबा 13 मालाबा 14 नि नाथाय मोगथाङाव बेनो थार 14 चिरां दुवारनि रायजो राजाया UPPLखौ देरहा होनानै भुल जाबाय होननानै बुंदों मानो होनोब्ला 14 चिरांनि निस्ला दैया जेला दैबाना जादोंमोन बैनि गामिनि रायजो राजाखौ बियो थांनानै न' बुफायहैदों रायजो जानाय बेसादखौ दिनै बै गामिनि 14 चिरां दुवारनि मानसिफ्रा मालाबाबो बावा जे फेरेंगानि थाखाय थानो थाखाय बर'आ गावनि देशआवनो न' गैया जादों फेरेंगानि थाखाय मा होनो जोंनि गथ'आ उन्दुनो थाखाय न' गैया जादों सोरनि थाखाय जादों फेरेंगानि थाखाय जादों ओंखायनो 14 चिराङा मालाबाबो फेरेंगाखौ एक्सेप्ट खालामा ओंखायनो बे नाव फ्लाइं इन द स्काई बेयाव लेन्ड खालामो नायनोसै फुटबल जरायाव लेन्ड खालामोबा खालामथों बाव जोंहा BPF बिराद स्ट्रंखा अबाव लेन्ड खालामो बेखौ जों नेगासिनो दङ थेंक इउ